Handloom textile मोनसे नेचारेल माने प्रसेस दं गावहानो जौगाखांनायनि जों बेखौ एसेबां गोख्रै लाबोनोबो हाया खालि जों नायनांगौ मा जोंनि आसामाव बेसेबां जि दाग्रा हिनजावफोर दं बेनि सेन्सास नांगौ जोंहा बे सेन्सास गैया आरो जि दाग्राफ्रा हिनजावल' नङा हौवाफोरबो दं बिसोरो बेसेबां माने जि दायो आरो बेसेबां बेजों रां रुफा खामायदों थांनानै थानायनि लामा दिरुनदों बेनिबो सेन्सास गैया जोंहा इक'नमिक सेन्सासबो गैया दा बेखौ जों लासैनो खालामलांनांगोन आरो लोगोसेयैनो जेनेबा मुगा फार्मफोरा माखासे जेंना दं मेन पावार गैया आरो बाउन्डारिफ्रा खुला प्रटेक्सननि आंखाल जादों आरो फिसा फिसा माने प्लेन्टेसन दं बेफोरखौ जों फुवारनो हायो नामा बेखौबो नायनांगौ बेजों लोगोसेयैनो कमार्शियेलि भायेबल जानो थाखाय स्टेट लेभेलाव मोनसे पलिसिनि गोनांथि दं बावैसोनो जोङो हयतोबा बिनि गोरों गोराफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय आरम्भ खालामगोन आरो बेबायदिनो बिनि हेन्दलुम टेक्सटाइल सेक्टराव आरो मुगा सेक्टराव जौगाखांनायनि राहा लामाखौ बोरै लायो बिनि मोनसे पलिसिखौ जों बानायगोन दिनै फैनायनि खार'ना आसामनि गोबां जायगायाव आं थाबायदों आं नायदों बिनि अबस्थाफोरखौ आरो बबाव डेभेलप खालामनो हायो इमप्रुभ खालामनो हायो बिनि कन्डिसनफोरखौ आं लागासिनो दङ आरो आं जेरावबो बुंबोदों जे जोंनि उइभार्सफोर जायफोरनाखि जि दाग्रा आइजो आरो हौवाफोर आजिखालि हौवाफोरबो दं फ्राय 1 लाखनि बारा हौवा मानसिफोर जि दायो दा आसामाव दा बिसोरनिबो सेन्सासफोरखौ जों खालामनांगौ डाटाया थाजोबनांगौ बर'फ्रा दिनैहाय जेनेबा दख'ना दायो बा आर'नाइ दायो दख'नाया बाहेरायाव बाराद्राय सोलिया जानो हागौ नाथाय हेन्दलुम सेक्टराव डेभेलप खालामनांगौबा कमार्शियेलि भायेबल खालामनांगौबा आर'नाइया बिराद साहिदा दङ आर'नाइखौ जोङो बिराद मोजां डिजाइन खालामनांगौ लोगोसेयैनो एसे खम दामाव मोननायबो जों खालामनांगौ एभेलेबल मोननाय खालामनांगौ आरो बेखौ मोननायनि जायगायाबो एभेलेबल जानांगौ लोगोसेनो जोंनि बर' आइजोफ्रा दिनै बिसना सादोर दायो बा खिरखि पर्दा दरजानि पर्दा दायो बा गान्दु कभार दायो बेफोर बिराद सोलियो दा कमार्शियेलि जों बेहाय माने थांनानै थानांगौबा बेजोंनो जोङो जिहेतु हेन्दलुम टेक्सटाइला आबादनि उनाव नैथि जायगा मोनदों माने गामिनि रांखान्थि जौगानाय बिथिङाव थ' बेखौ जुदि जों गोसो होनानै कमार्शियेलि बेखौ जोङो मोनसे स्ट्रिमलाइन खालामनानै लांनो हायो दा बेनि थाखायनो गोबां जायगायाव ट्रेड सेन्टार जों बानायनोबो प्लेनिं खालामबाय थादों आरो बिदिनो नेसनेल एक्सप' इन्टारनेसनेल एक्सप' जायो दा बावैसो हेन्दलुम सेक्टराव आरो मुगा सेक्टराव जोङो माने गोख्रों मोनसे सोलायनाय लाबोनो हायो नामा बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं